गेलेमु थिलियाव बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड हालामाव गिबि खेब खुंनाय ISPL नि ट्रफिखौ देरहानो हानाय बड'लेण्ड फुटबल टीमा उरिष्यायाव गेलेनो रावना होलांबाय। रायखांनाया जोबोद गोनांदि बिटिआर सरकारनि गोबां नाजानाय आरो गेलेनायखौ जौगाखांहोनायनि थांखि लानायाव दिनै गिबि खेब बड'लेण्ड फुटबल टीमा I-लीगआव गेलेनो थाखाय दावबायलांबाय। जों मिन्थिगौदि थांनाय ISPL नि फाइनाल मेचखौ अल इन्डिया फुटबल फेडारेशननि आफादगिरि कल्याण चौबेनि नायनाय समाव बड'लेण्ड फुटबल टीमनि गेलेगिरिफोरा गोख्रों गेलेनानै दिन्थिदोंमोन, जायनि थाखाय अल इन्डिया फुटबल फेडारेशननि आफादगिरिया नुनानै बड'लेण्ड हान्जानि गेलेगिरिफोरखौ माहारियारि थाखोआव गेलेहैनो हानायनि रोंगौथि आरो गोहो दं होननानै बाख्नायलांदों। बे नोजोरजों दिनैनि समाव बड'लेण्ड फुटबल टीमा I-लीगनि मेचखौ उरिष्या स्टेट फुटबल टीमनि हेंथायै गेलेसिगोन। बर' हारिनि साफ्रोमबो फुटबल अनसायगिरिफोरा मिजिं थिदों जोंनि बड'लेण्ड फुटबल हान्जाया मोजाङै गेलेना देरहाबोनांगौ। गिबियावनो आं जोंनि CM सार प्रमद बर' सारखौ आं रोजा रोजा साबायखर बावहरो। बिथाङा मोनसे इनिसिएटिभ लानानै ISPL खुंदोंमोन। बे ISPL फाइनालाव जोंनि AIFF प्रेसिडेन्ट कल्याण चौबे सारा फैदोंमोन। बेनिखायनो कल्याण चौबे सारा मोनसे जोंनो अपरचुनिटि होदों। फाइनालाव मोनसे एनाउन्समेन्ट खालामदों जे जोंनो मोनसे अपरचुनिटि होगोन, उरिष्यायाव बाजि राव काप होनो थाखाय मोनसे प्लेटफर्म होगोन होननाय लेखानि जों दा फैबाय उरिष्यायाव। आरो गाबोन जोंनि खेला दं बड'लेण्ड टीम भार्सेस जोंना उरिष्या स्टेट टीम। दा जोंनि बड'लेण्ड मोनसे फुटबलनि हाब जानो थांगासिनो दं। बे बुस्थुआ जुदि 5-10 बोसोरनि सिगां जागौमोनबा होमबा जोंनि बड'लेण्डनि मोनसे फुटबल स्पिरिट बा फुटबल प्लेटफर्मनि थ्रु दासिम 7 जों नेसनेल प्लेयार मोनगौमोन। नाथाय बे 2 बोसोरावनो जा मोनसे स्कप होदों, जा मोनसे प्लेटफर्म मोनदों जोंनि गथ'फ्रा, आं मिजिंथिनो हायो I'm assured that within 4 years we will have 4 to 5 national players from Bodoland. This is just an inspiration for all the football players, all the sport lovers. Thank you so much BTR government. आरो जों कल्याण चौबे सारखौबो साबायखर बावहरनांगोन। बिथांनि मोनसे अपरचुनिटि होना लेखा जों बेयाव फैनो हादों। आरो आं नुदों जे जोंनि प्लेयारफोराव बिराद किउरिसिटि दं। बिथांमोना बिराद इगार, फुटबलनि थाखाय बिराद क्रेजि आरो बिराद हार्डवर्क बानायो। निश्चय गाबोन मोजां रिजाल्ट जागोन आरो जों मोजां मोनसे फल मोनगोन होननानै मिजिंथियो। मोनसे फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेसन अफिसारनि गोनांथि जादों। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन। पाब्लिक रिलेसन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय जानांगोन, नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव MA खालामनाय जानांगोन। बेनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया। डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन। दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा realitypublicschool@gmail.com आव मेसेज हरनो हागोन, नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।